दा दिनै थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि नेतृत्वआव जे मोननै पार्टिया मोनथाम पार्टिया सालायदोंमोन बे बिटिसिखौ, दा बिथांमोना 5 बोसोरनि सिगाङाव जेरैबायदि रायजोनो मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन, रादाय होदोंमोन, बे रादाय होनायफ्रा मोनसेबो जाफुङाखै। दिनै साख्रि होगोन होनना बुंदोंमोन न'खर न'खर मोनसे भटनि बिनिमयाव, बेबो जाफुङाखिसै, गैया जायाखिसैनोबा। सिएसपिनि गेजेरजों सासेबो दिनै साख्रि होनो हायाखै होननानै दाखालि नै थांनाय माने जुलाइ मासनि एसेमब्लियाव बिथाङा सिमान लाबाय। दा जोङो नायदो, रायजोफ्रा लामा नागिरदोंमोन, लामा गैया। स्कुल कलेज जाथों होनना सानदोंमोन, स्कुल कलेज गैया। बरन्स बिथांमोना बिटिसि एलेकायाव थानाय फ्राय 3000 3000 3500 एमइ एलपि स्कुल हाइ स्कुलफोरखौ एमालग्रेसन खालामनानै दिनै बे ओनसोलनिफ्राय 10,000 पस्टखौ गैया खालामनो थाखायसो माने सिदान्थ' लाबाय। बेथ' जादों प्रेक्टिकेल एमालग्रेसन दिनै जाबाय। दा 10,000 पस्ट थांनाय माने मा, बे ओनसोलाव 10,000 मानसिया साख्रि बाख्रिनिफ्राय खोमानानै लानांबाय। दा बेसो जादों। बेनिखायनो दिनै सेंग्रा सिख्ला, लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बिराद खब दं, हा गोसोनि एकदम माने मा होनगोन बेखौ माने मोजां मोनाखै आरो बिथांमोना। दा ओंखायनो बे खबखौ दिनै बिथांमोना देखायनानै होफैदों। बेयाव जोङो मोनसे आशिर्बाद जोङो नागिरदों रायजो राजा आइ आफामोननिफ्राय, मोनफ्रोमबो मन्दिरनिफ्राय, मस्जिदनिफ्राय, गिर्जानिफ्राय जों नागिरदों। बिथांमोना दिनै बेयाव फैनानै जोंनो बोर होफैदों। जोबोर एकदम बेयो मोजांनि खोथा। गथिखे जोङो आसा खालामदों माने बिटिसिआव सान्थि लाबोनानै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे खन्थुस्थ' जायो भबिसत, बेनि थाखाय बिपिएफ दोलोआ खामानि मावगोन, सरकार सालायगोन। दा बेखौ आं नोंथांमोननि माने सिगाङाव फोरमायनाय जाबाय। भेरगाव जिल्लानि सिङाव जिहेथु भेरगाव जिल्लानि मोनबा समस्यायावबो जोङो मोनबायाव जों देरहागोन, मोनबायाव देरहागोन। मानो रायजो राजाफ्रा बिराद खब, एकदम जिथिंबो एकदम जिथिं सोंनानै जोङो नोंथांमोना मेसेज मोनगोन जे खोनादोंना, हाग्रामाखौ नांफिनगौ, हाग्रामाया जेरैबायदि खामानि मावदोंमोन बिदि खामानि जायाखै। दा बिथांमोना सोब एकदम दुखु मोनदों, बे दुखु मोननायफोरखौ फोरमायदों आरो बे दुखु मोननायखौनो दिनै बिथांमोना बेयाव फैनानै बे आशिर्बाद जात्रायाव बाहागो लाफैनानै बेखौ देखायना होदों। बेनिखायनो माने नोंथांनि जे समस्ति नोंथाङा देरहानाया 100%। 100%। आंनि खमस्थिल' नङा, खैराबारिल' नङा, बे जोङो मोनबा आरो सारा बिटिसि एलेकायाव जोङो 27था बिपिएफआ हारसिङै देरहानानै जोङो सरकार माने सालायगोन, निजा बबिया सरकार जों सालायगोन। Thank you. Thank you.